आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिमबो नैबे गोजोन फुंबिलि खुवा खुनायाव नोंथांमोनखौ नैबे आंनि सैमा बिखि ओमफ्राय रकि ओमफ्राय दुगा ओमफ्राय लाइगारनि गोसो गोरबोनिफ्राय लाफानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय लाफानानै स्राय बरायहरनाय जाबाय आरोना फाग्ला फाग्ला कमेन्ट हरग्रा मानसिफोर दंमारलै आइखोमबो माखौथो होनदों इन्टारटेनमेन्ट ओरैनो लादों नामखौ इन्टारटेनमेन्टखौ माने मोनसे बेफोर जास्ट मोनसे जकिं आरोना माने मोनसे इन्जयआवसो सोलिजोबो आरोना बेफोर माने इन्टारटेनमेन्ट बा माखौ बुजियो नोंथांमोना बुजिखादो आरोना जेन'बा इन्टारटेनमेन्टखौ मानि थाखाय खालामदों इन्टारटेनमेन्टखौ मानि थाखाय लादों माने मिथिखागौ आरोना बयबो बिराद फाला फाला मानसिफोर थायोलै जालि जालि कमेन्ट हरलाबायो फाग्ला फाग्लासो जागोन माने इन्टारटेनमेन्टखौ बारा बुजिया खोमा मानसिफ्रा इन्टारटेनमेन्ट माने बुजिलायदो आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जेन'बा बिराद मानसिफोर माखासे मानसिफोर दं आरोना जेन'बा जानला मोनला कमेन्ट हरलाबायो आरोना जेन'बा माने मालाथो जेन'बा जों इन्टारटेनमेन्टआव बांद्राय सिरियास खोथा रायलायनाय जाखाया आरोना माने अनलि जास्ट इन्जयनि थाखायसो बानायखायो नालाय बांद्राय सिरियास खोथा रायलायनाय जाखाया आरोना माने इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायखानाय नालाय भिडिअआनो ओंखायनो जास्ट इन्टारटेनमेन्ट बुंनानै मा होननानै मिनिहोनो हागोन मानसिफोरखौ बेनि थाखायसो बानायखायो आरोना जेन'बा इन्टारटेनमेन्टखौहाय माने बुजिग्राफ्रा बुजिखायो आरोना अनलि बेफोरल' मालाथो भिडिअआवलाय सोर सिरियास रायलायफेरनांगौ जाखो बुजिलायदो आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने इन्टारटेनमेन्टआव माने अनलि जास्ट इन्जय जकिं बेफोरबायदिल' जाखायो आरोना माने आंनि चेनेलनि नामानो इन्टारटेनमेन्टखा नालाय ओंखायनो आं जास्ट इन्टारटेनमेन्टल' खालामो आरोना बेबायदि ओरैनो जानला मोनला कमेन्ट हरलाबायना आरोना रायजोफोर माने इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायखायो नालाय बेफोरबायदि भिडिअखौ आरोना आंहासो अमाखौ नायफैनाया बोरैबा जालांबाय दाबो देरा माने भिडिअनि खोथाफोरखौ बारा सिरियास साननो नाङा आरोना माने अनलि इन्टारटेनमेन्टनि थाखायल'खा नालाय सोरबा सोरबा जि फाग्ला फाग्ला बुंहरबाय मा होनबावनोसो नंबाय आङो खालि हमजानाय मानसिफ्रा हमजानाय उफाय गैला हमजानांगौ हमजानोसै जोंबो माथो होनबावनो मावनानैबो जानो हाखाला दांनानैबो जानो हाखाला जेलावनो थांनानै आराम उन्दुनानै थाहैसै माथो होनबावनो आंथ' जेबो मादार खालामाखै रावखौबो बुथाराखै बा रावखौबो सुथाराखैबो आंखौ लांगोन जों नांगौबा जिरनानै जाहैगोन दालि रुटिफोरजों जों जागोन दारि लावनानै फैजोबगोन जोङो जोंना नै माने बोलो होगासिनो इसो फाग्ला दासो उन्दुनानै सिखारदों बिमा माने आं जेलाव लांजाबा मा होनगोन नों ओरैनो एक्जाक्टलि खिथालाय आंनो आं जेलाव लांजाबा मा होनगोन नों माने खाराय जारि लावनानै फैजोबगोन नालाय ओमफ्राय आं जेब्ला बै गेटआव गेटनिफ्राय फैफिनो खाराय जारि लावनानै फिफा नों फैफिनबाय होनबा थैनाङोला दानो हिनजाव दालाथ'खालै फंबायमोनबा फोरोंखाबाय आङो दानो हिनजाव दालाखा साफा जिलनि दालि जाहैजोबहैसै मिथिबाय नों गोसोआव लाखा भाइफोर अनसुला फंबाय निजोम फंबाय आरो नों फंबाय साखो बेलदा हिनजावनि सिमांबो दा नुखा मिथिबाय दानो लायोबा नोंसोरो माबाखौ ला बुरिफोरखौ ला हाथाय गनायफोरखौ दा नोंसोरो बिसोरसो समायो मिथिबायना बिसोरखौ लाबासो हमजानाय नङा खिन्थु सिख्ला गोरलै हाबा खालामोबा गवादै निजोम फंबाय आरो बेखौ गोसोआव लाखा ओरैनो बेसेबां हमगासिनो बाहाय आरो नों होनदोंसो खुनु हिनजावनि सिमांबो दा नुखा दानो स' ओमफ्रायहाय माने आं दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना आं दा थांगासिनो थिपखाय बैनागुरियावहाय जायनाखि माने जोंहा बिबाजै दं नालाय नैबे आदा रन्जयनि जोंहा बिबाजै दं जों आलासि जानो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय लोगोसे आंजों दंफायो बिरदै फंबायमोन ओमफ्राय हासुफैदों आरोना मानसिफ्रा बेलाय बयलारबो ओमफ्राय बिरदैबो ओइ हालाबा थाबै फाइनालि गाइस थिपखाय मोनफैबाय आरोना माने माबा हाबबाय जोङो मा होनोलाय बेखौ दा खिन्थापारा हाबबाय ओमफ्राय नै थिपखायाव दासिमबो बिदि लामा दंबावो आरो जंगलिया लामा दंबावोसो थैखागोनलै लाजाखागोन जायगाया रिजार्भ मोनफैखायो थिपखायनि सेंग्राफोर बबे गफा गला दं जाखांसैलाय साहाफोर फुदुंनानै दोननो लोंला लांसै आं जायनाव मोनो बेयाव थ्रोब आइखोन नैबे लामाखौ नायब्लानो एकदमबारे जंगलिया एकदम राइल बारस'ग्रा गोरान बारस'ग्रा नुखायो औवासुंबारि मेव मेवनो ना मा होनो बिरदै फंबाय बेनो दा दा होनसै आरोना लागाव नङाबा बेफोर बिसायसनि मानसि जाबाय लामा गेजेरावनो थालाबायनानै औवा सिंखावलाबायबाय आयु मन्दिरसो बावदां आंनि लोगोसो जागोन बायदि मोनदां बेल दामनांगोन जानाय नङा जय शिव शम्भ भलेनाथ लासै सालायजायालै बिदि लामायाव समान खालामजोबनांगौ मै बारस'ग्रा नुखायो आइखोन लामाखौ नायलाय बादेरला फैबा जादो गाला फिसा थारला होखाव
मागोना बलेर'नि पावारा बिदिसो लामा समान खालाम नङाबा मा बेलाय जेसेबां लासै जालायगोन एसेबां जारकिंआ बांसिन जागोन लागाव बङाइगाव गाला फिसा थारला फाग्ला मा जेखौबो थोआब्रा सिफखाय बाजारावसो जि बरा जालाबायबाय जों ओंखाम उखैनानै हायखोमबो हाला अय्य जाग्राफ्रा नायदो नंगौसो मारै होनदों नों जेन'बा आं थिफखायाव फैदोंब्रा नोंसोर लोगो मोनफैबाय नङा नों जेन'बा थिफखायनि खाब्रा जेन'बा ओमफ्राय आं नोंखौ लोगो मोनफैबाय एकदम गामिनि मोनफैनाय फाग्लाखौवा होबालां थिफखायनि हांसो दामा बेखौबो जाखुमाल' एसे राननानै जानांगौ फाग्ला गैबावला जागोन थिफखायनि होबाय जों लागाव सोरनि न' मोनखोथाय हाब नैबिसिना माहाजोन खोथागोनालै टावार दंनायलाय सोरनिथाय बियो बाबा टावार दंनायलाय बावसो नै मालाय माहाजोन जाथारगोन बिस्रा आरो नै दालाय बाब आंनि थालिर बागानखौनो दासो मोनदों आङो नै ओइ आजां गाजांनो गोदो गायहैफैनाया माथो जों बिलाइ बलियान मोना ओइ थांदोंलै 40-60 थांदों फाग्ला बेयाव गायनायावनो रुथि गोरान जानानै मावनांदों बाहाय मोनसे मिथिगौ बाब ओइ थिफखायनि जारौमोनहा ओइ आदा नालि होनलायबावोसो आंखौ राभाफ्रा नुबा ओइ सिख्लाफोर नुहांबाय जों रायजोफोर आं थिफखायनि लामाखौ बखिबोजोब्बायलै नानिमोन दासो सिनायदों मानसिफ्रा सिनायाखैमोन आरोना आंखौहाय ओमफ्राय दासो सिनायदों मानसिफ्रा ओइ आबै ना मोनाखै दे गेजेरना गुसुआ आय' पिकनिक जागासिनो दङ नै जारौमोनहा गबाय जारौमोन नैबेखौ मा होनोथाय फानबारि LP स्कुल ना माबा मोनफैबाय नै रायजो सभा ना मिटिं सभा जागासिनो दङ लागाव लामायाबो पइन्टेड ओइ आयु नैबिसिनि न'आ देन्जार माहाजोनखादा बेखौ गय बागान स्राय जोबनाय लागाव एकदमबारे नै देन्जार लुहाबजोब्बाय आरो ना सोरनि नुथाय बे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय बेखौ नायग्राया लागाव थिफखाय बाजारखौनो दासो मोनदों नै आइखौ 90 बोसोरनि उनाव दिनैसो थिफखाय बाजार फैलायबायलै गोदो साफारिजों देन्जार गान दामनानै फैखायोमोन आं बे जायगायाव आइजो आङो नोगोरनि नङा आङो आदुंगारि हाबा हुखा मावना आंबो खिफियो दे बाजारावनो थाबायदोंसो जोङो बावनो जुथाया माहाजोन जेराव थायो बाव जानाय आइखोमबो लद चक'बाय जालायबाय नै आइखोमबो जाखांलायबाय नालाय होलायबाय दे एकटा बानाय दे जानाय ओंखामखौनो जायाखै जाहां गय जानोसै गोदै जाबायना आंथ' खोथा गैया जानोल' ओइ शिलं लामाखौनो दासो मोनदों आरोना रायजोफोर लागाव वाव भेरि नाइस नैसो अख्रां काम बेक आइ हेभ नो टाइम नैसो बे दासो मोनदों लामाखौनो लागाव शिलं लामा मोनबाय नै रायजोफोर वाव भेरि नाइस बेफोरसोब्रा आलो सनाथल घराव थांसैना जों दा सनाथल घर ना होनदों फाग्लासो जागोनलै माइ गायसावलाजोबगासिनो दं आरोना एकदमबारे बे जायगायाव जाय बिहामजो होननानै सफैगोन औ मुक्ति जाजोबगोन सनाथल दंना बेहाय सनाथल दंनो औ बे जायगायाव जाय बिहामजो जानानै सफैगोन सनाथल मोनजोबखागोन जाहैदों बिग्राय फंबायसो होनदों आं होनाखै बाब मा टेम्पोल मोनला बायखोलै राजमरा नामा देन्जार गोथौ जायगायाव हाबबोखाबाय जों माइरिबो हाब फाग्ला बायदि एफा गोजाननि हिनजाव मोनबोआब्रा आंलाय गोदाव सोरावनो रल नाम्बाराव मोना नामा नों हिनजावखौ हाब जन्मआवबो बेफोरबायदि जायगायाव फैफेरनो मोनगोनखौ आं आसा गैयामोन नाथाय सिमां मोगथाङावसो नुलाबायोमोन आं सिमांफ्रावसो आदसा फैखागोनलै माइरिबो आं गैयालै आं नैबे बिसोरबा बिजामादै फसायनानै एर'प्लेन गंनै होगोन होनबाबो आं बे जायगायाव गैया नमस्कारखा आङो दासिमबो मोना बेखिनि जायगाखौनो लामायानो बेनो बे मासि लं गोलाव जाखोलै गारि सालायनो बानाया हामला दा हगारला हरगोनसैलाय मासि दिनै लागाव गामिनि एक्टर गाज्लाफोर आरो बिसोर फैगोनलै लामाफ्रा बेखौनो बोरै बबे जायगाजों मानखोलाबोजोंथाय लागाव शिलं लामासो नै मानखोलायबाय फुरा हाजो दावखोगासिनो दं आरोना जों गारिया दिनै थार मोनबा दिनै मानिलामोना बलेर'खायसो बासायबाय थिखिनि मोनथारसै खोबाय मंला जरा लामासो आइखोन
आयौ मोख्राया खारस'बावबाय हनै गांसो लानानै मा खावनां खारखो बेलाय फुवादा मोख्राया माबा लाना ब्लड बेनो होनदों नामा ना फंबाय न' गोदाना वाव व्हाट दा लुक्स एन्टेरिया गाइस बेसेबां सौखियाव उन्दुयो होनदोंमोनलाय नों 1,80,000 नि सौखियाव होनदों नामा हो फंबाय 1,80,000 नि सौखियाव उन्दुयो आरो ना फंबाया जोंना महाराजासो वाव टाइल्स जोबनाय गोथां गोथां जोंखालायो आरो ना मोजां बानायदों फंबाय लुक्सआ एकदम बरिया एबार माबा बानायबा आंबो बानायसै बानायगोन खस्थ' मस्थ' बेसेबां थांखो होनदों गासै टटेल ओरै लानानै ओमफ्राय सौखियानो 1,80,000 खा आरो न' दंबावो न' दंबावो बे लुक्सआव बेसेबां दाम नोंलाय मा बेसेबां ओरैनो बेसेबां आं बागावनो 5 लाख थांबाय आंलाय 1 कौटि होनसिगोन बायदि मोनदोंमोन 5 लाखल' आरो दंबावना बे अफाय लाया सौखियाव अफाय लायनाय बे मा नाममोनथाय नामखौ बावबायना बबे जायगायाव नंगौ माबानिसो जागोन ना सिथ्लानिसो ए दुब्रि आच्छा दे अरिया बानायबाय नै जोंना फंबायनि न'खौ नायफैदों आरो ना बुंनांला फ्राया जाजोब्बाय नै ओमफ्राय खिन्थु जुथाखौ आं नैबे गाननो नै जुथाखौ माथा फाग्ला नङाबा माथो बेफोरलाय लागाव फाग्ला जायगायाव फैबाय नै जों दिनै बिदाय लानो होननानैसो आयौ साइसफ्रा फैबाथाय थांनो बालायनायसो बबे जायगायाव फैयो लागाव फुरा जों माने रुगुं गैयै जायगायावसो थांनो नागिरबाय आरो ना खुनु जोंखौ नुनायनि चान्स गैला आंथ' बोरैबासो नुखाबाय माने जों सफैला आरो ना रायजोफोर एकदमबारे देन्जार जायगायावसो थांनो नागिरबाय आरो ना जों नुखाबाय गोलेरा गंसे दंखायो जोंना होलांसिगोन जों एकदम बै रुगुं गैयै जायगा मोनहासयै जायगायाव थांफाजोबगोन जों फैफिननायखौ आसा दाखालामसै रायजोफोर जों फैफिननायखौ आसा दाखालामसै आरो ना फैयाबाबो जोंनि गस्ला लंपेन्ट खुनानै गुरिखौबो हरफागोन आङो नावजों होजाहरगोन जों खिन्थु फैफिननाय नंला आरोना बेखौ लानो फंबाय नैबेनो जागोन नामा नैबे 1.5 लाख बै 225 लाख ओमफ्राय नैबे 50,000 ओमफ्राय खम दामनियाबो ओइ दङ 1200नि दाउ दं नैबे खिन्थु नांगोन 5 लाख नङाबा 5 लाख नङाबा जाया आरो ना बैथाया बोरै बैथाया ए दंखायो नै बैथाया नायजाखै 30 थाखानिल' दाखालि बायना लायनाय गाखोनायसै होमबा ना गाखोनायदो जय बा बिस्कुरमा आइमा गंगा बा बिस्कुरमा खिन्था लांजागोन ना हाग्रांबानो जायो दा सोर नुथायो नांगौबा